मोजाङैनो मावदों सारा दा गरिब दुखिफोरखौबो मोजाङैनो मावदों नायसनदों फारि फारि दा साबसिननिफ्राय साबसिन लामायाव आगान सुरबोगासिनो दा जों बेखौ साबायखर होयो सारखौ आरो इयुनावबो बिनिफ्राय साबसिन जालांथों। बिपिएफ सरखार सलायलांनायाव जों जेबो मोननो हायाखै। जोङो दा गोदान बिटिआर सरखार जानायनिफ्राय एसे दा आसनिफ्रा फैगासिनो मोनलांसिगोन बेखौ जों दा मोननायनि माबायाव दा सारनि अननायाव। सिगाङावनो सारा गासिखौबो जोंनि गामिनि परिबेसखौ नुलांखानाय आरो लामा सामा नुलांखानाय दा लामायाबो जोंनिया इसिबां मानि मोजां नङा। दिनै सारनि अननायाव जोंनि गामियाव दा फेरेंगा सारा दा जोंनि लामाखौ हाखर हाला गोजौ गाहाय नुनाय हिसाबै दा सेन लेबेल गारनानै होनाय जाबाय आरो दा जोंहा मोननांगौ दालां दंबावो बे दालांखौबो जोङो जेब्लाबो मोननो हास्थायो आरो बे दालाङा जाफुंनांगौ बेखौनो आङो बुंनाय जाबाय। नोंथांमोना इएम सारनि समस्थिनिनो सासे भटार माबायदि मावदों बिथाङा? मोजाङैनो मावदों सारा दा गरिब दुखिफोरखौबो मोजाङैनो मावदों नायसनदों फारि फारि दा साबसिननिफ्राय साबसिन लामायाव आगान सुरबोगासिनो दा जों बेखौ साबायखर होयो सारखौ आरो इयुनावबो बिनिफ्राय साबसिन जालांथों आरो जोंखौ जेब्लाबो लामा सामा सुजुग सुबिदा थाबायनो थाखाय मोजां खालामनानै होथों सारा बेखौनो आङो गोसो गोरबोजों दिनै साबायखर हरो। आंनि बुंनांगौआ बेनोसै फिसाफोर। उत्तर सिलाखादा गामिनि रायजो राजा दिनैहाय जोङो इएम सारनि अननायाव दिनैहाय लामा सेन्ट्रेल गारफैनाय जादों अननानै। दा जों रायजोफ्रा खोब मोजां मोनदों मोजाङैनो गारना होफैनायखाय मोजां मोनबाय। दा जिखिनि गामि थासारियाव दा जों सिगां समाव बिपिएफ सरखार सलायलांनायाव जों जेबो मोननो हायाखै। जोङो दा गोदान बिटिआर सरखार जानायनिफ्राय एसे दा आसनिफ्रा फैगासिनो मोनलांसिगोन बेखौ जों दा मोननायनि माबायाव दा सारनि अननायाव एसेबाबो आसा खालामनाय थाबाय। दा जोङो मोजां मोनदों सारखौ। दा गोजोनबाय रायजो राजाफ्राबो आरो उननि बेलायाव माने मोनलांबाय थागोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।